हाजो हायेन नोगोर गामि बुहुमनि मोनफ्रोमबो खना मोनफ्रोमबो हादोरफोराव गाहाम रादाबखौ होनाया जों साफ्रोमनि खामानि आरो बे खामानिखौ जिसु ख्रिस्ट'आनो जों साफ्रोमनोबो होदों जे बुहुमनि बयबो गाहाम रादाबखौ मोनथों होननानै। नाथाय अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौना बुहुमनि बेबायदि माखासे हादोरफोर दङ जि हादोरफोराव गाहाम रादाबखौ जोङो होनो हाया, जेरावहाय हादोरनि आयेन कानुना ख्रिस्टियान धोरोमखौ नाजावनो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनो थाखाय पारमिसन होआ। बेबायदि माखासे हादोरफोर दङ अनजाग्रा प्रियफोर, जि हादोराव जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदों होननानै खोनायो, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय, ख्रिस्टियान धोरोमखौ नाजावबाय होनोब्ला थैनो गोनां जायो, सिथार जायो, गोबां रोखोमनि तारनाफोरखौ मोनो। अनजाग्रा प्रियफोर, दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनथिहोनो थाखाय बेबायदि 10टा हादोर, 10टा हादोर लानानै फैदों। 10टा जि हादोराव गाहाम रादाब फोसावनाया, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाया कानुन आयेन कानुननि बेरेखा जायो, मानसिया सिथार जायो, बेबायदि हादोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना हयथ' साननो हागौ दासिमबो बुहुमाव बेबायदि हादोरफोर दंबावोना होननानै। दङ अनजाग्रा प्रियफोर, जि हादोरफोराव जिसु ख्रिस्ट'नि बोसोन ख्रिस्टियान धोरोमखौ नाजावनो मोना, जेरावहाय नाजावोब्ला थैनो गोनां जायो, सिथार जायो। दे अब्ला प्रियफोर, बेबायदि भिडिअखौ दिनै आं लानानै फैदों जेरावहाय नोंथांमोना गोबां गियान मोनगोन। दा बेयावहाय साफ्रोमखौबो जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायनो थाखाय खावलायबाय आरो लोगोसेयैनो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन आरो लोगोसे हायोब्ला नोंथाङा आंनि भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो बैफोर हादोरफोरखौ जोङो नायलांदोनि। सेथियावनो दङ जाहैबाय आफगानिस्तान हादोर। जि आफगानिस्तान हादोराव 2021नि सिगाङावहाय आमेरिकानि सेनाफोर दङमोन। आमेरिकानि सेनाफ्रा बेयाव थानानै आफगानिस्तानखौहाय लिडिं खालामदोंमोन। नाथाय 2021नि उनाव जि आमेरिकानि सेनाफोर दङमोन बिसोरो थांफिनबाय गावनि हादराव आरो बेखौ हगारबाय आरो बेनि उनावहायनो आफगानिस्तानाव तालिबाननि कब्जा जाबाय आरो तालिबाना सरकार खालामबाय आरो तालिबाननि सरकारा मुस्लिम धोरोमनि खान्थि बायदि सोलिबाय आरो बेयावहाय ख्रिस्टियान धोरोम लायोब्ला जिसु ख्रिस्ट'खौ नाजावोब्ला गोथाङै सिथारनाय खान्थिया फैबाय आरो जुदिव गोथाङै सिथाराखैब्ला गोबां रोखोमनि अन्यायफोरखौ खालामगोन, जेरैहाय फिसाजोफोरखौ लानानै थांनानै तालिबान आर्मिफोरनो हैगोन, जिनाहारि खालामनो, हाबा खालामनो, बायदिसिना गाज्रि खामानिफोरखौ मावहोगोन आरो लोगोसेनो इनाय अनागारियै सिथारगोन। बेबायदि नेमखान्थिखौ बिसोरो बेयाव खालामबाय आरो मुस्लिम धोरोमनि हादोर हिसाबै बिसोरो मुस्लिम धोरोमनि कानुन आयेनजों दैदेनबाय। बेवहाय ख्रिस्टियानफोरा थानो मोना आरो ख्रिस्टियानफोरखौ जुदि ख्रिस्टियानफोर दङ होनोब्ला, जुदि ख्रिस्टियानफोर जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय होनोब्ला बिसोरो गोबां रोखोमनि तारना होयो। आरो बे आफगानिस्तानाव मोनसे बाथ्रा दं जाहैबाय, जाय मानसिफ्रा ख्रिस्टियानखौ नाजावो, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावो, बे मानसिया फाग्ला जाबाय होननानै बिथांमोना बुङो, सरकारहैनो बुङो आरो फाग्ला जानायखौ मा खालामो, फाग्ला जानाय मानसिखौ सिथारनांगौ होननानै बिसोरो बुङो आरो बेबायदिनो खामानिखौ मावो। अनजाग्रा प्रियफोर, आफगानिस्तानाव दायो बेबायदि सोलिनानै दङ जेरावहाय जिसु ख्रिस्ट'खौ नाजावग्रा बेक्तिफोरा गोबाङैनो तारना मोनो, सैसोनो गोनां जायो आरो थैनो गोनां जायो। थेवबो इसोरा सोमोनांथाव खामानिखौ तालिबानाव एबा बे आफगानिस्तानाव खामानिखौ मावगासिनो दङ। बेनि उनाव नैथियाव दङ जाहैबाय उत्तर करिया। बे उत्तर करियायावबो इसोरनि बोसोनफोरखौ फोसावनो हाया। इसोरनि बोसोनखौ फोसावदों होननानै बुंनाय खोनायोब्ला सोरखारनि मानसिफोरा फैनानै हमफैगोन आरो नखरैनो जा दङ गासैखौबो लांनानै साजा हैगोन, जेलाव दोनहैगोन आरो बिनि उनाव सरकारा बिथांमोनखौ गावसिनि गोसो बायदियै साजा होगोन। माब्लाबा सिथार जानोबो हागौ, माब्लाबा बुजायै हगार जानोबो हागौ, माब्लाबा जेलाव बोसोर थैजासिम थानोबो गोनां जानो हागौ। बेबायदिहै उत्तर करियायाव दङ। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जोंनि बे बुहुमाव बेबायदि हादरफोरा दङ जि हादराव जिसु ख्रिस्ट'नि बोसोन खोनासंनो मोना, जिसु ख्रिस्ट'नि बोसोन बुंनो मोना, बाइबेल होनो मोना, बेबायदि दं। अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय नैथि बाथ्रामोन। दानाबा आङो खनसेयैनो गासै हादोरनि मुंखौ बुंनानै होनो हास्थायबाय, नङाब्ला भिडिअ'आ गोलाव जागोन। थामथियाव दं जाहैबाय समालिया, ब्रैथियाव दं लिबिया, बाथियाव दं यमन, दथियाव दं इरिट्रिया, स्निथियाव दं नाइजेरिया, दाइनथियाव दं पाकिस्तान, गुथियाव दं इरान, जिथियाव दं भारत। बेफोर हादोरफोराव जिसु ख्रिस्ट'नि मुं फैयोब्ला, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावोब्ला गोबां रोखोमनि साजा मोनो। अनजाग्रा प्रियफोर, जि हादोरफोरनि मुंफोरखौ खारिबाय, मोनफ्रोमबो हादरफोरा मुस्लिम हादरफोर।
जेरावहाय मुस्लिमनि रुल बेनि अनगायै जोङो भारतआवबो दङ भारतआ जाहैबाय हिन्दु हादोर अनजाग्रा प्रियफोर भारत हादोरनि जिथु ल' आयेन कानुन दङ बे आयेन कानुना मोनफ्रोमबो धोरोम मोनफ्रोमबो जातिफोरा मोनफ्रोमबो गावबागाव धोरोमफोरखौ लानो हानायनि अधिकार मोन्थाय दङ बुंनो हानायनि मोन्थाय दङ अब्लाबो जुदियो सरकारनि आयेन बायदि मोन्थाय दङ नाथाय मानसि पाब्लिकफोरनि हिन्दु सुबुंफोरा ख्रिस्टियानफोरखौ गोबां मुगैयो आरो ख्रिस्टियानफोरनि बिरुद्धियै गोबां रोखोमनि हान्जाफोर दङ आरो बैफोर हान्जाफोरा सिरि सिरियै गोबां रोखोमनि ख्रिस्टियानफोरनि सायाव गोबां खामानिफोरखौ मावो बहाबा तारुना होखोमानाय समाज नाङैनो तारुना होनाय समाज नाङैनो जिसु ख्रिस्ट'नि बाथ्रा खोनासङोब्ला जिसु ख्रिस्ट'खौ नाजावोब्ला समाज नाङैनो होखारहरनाय धोन सम्पतिनिफ्राय बयकट खालामनाय गोबां रोखोमनि जोंनि बे भारतआवहायबो बेबायदिनो गोबां तारुना होनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो जोङो मोन्थिदों आरोबाव नोंथांमोननो मोनसे सोमोनांथाव बाथ्राखौ फोरमायना होनो हास्थायदों जि बाइबेलखौ दिनै जोङो फरायदों जि बाइबेलखौ जोङो फरायगासिनो दङ जि इसोरनि बोसोनखौ मोन्दों बे इसोरनि बोसोनखौ बे बाइबेलखौ गोबां हादोराव लांनो मोना गोबां हादोराव फोसावनो मोना एबा गोबां हादोरावहाय बिलाइनो मोना होनो मोना बाइबेलखौ लांनो मोना जेरावहाय सिरि सिरिसो लांनानै गुबुन मानसिफोरनो गाहाम रादाब एबा बै बाइबेलखौ इसोरनि बोसोनखौ होनो गोनां जादों बेबायदि हादोरफोरबो दङ जि हादोरफोरनि मुंफोरखौ आं दायो नोंथांमोननो खायना होनो हास्थायदों बे हादोराव बाइबेलखौ सिदा सिदायै लांनानै हैनो हाया थोंजोङै लांनानै हैनो हाया नाथाय सिरि सिरियैसो लांनो गोनां जायो आरो सुबुंफोरनो हैनो गोनां जायो बे हादोरफ्रानो जाहैबाय सेथियाव दङ आफगानिस्तान नैथियाव इरान थामथियाव कजाखस्तान ब्रैथियाव किर्गिस्तान बाथियाव मालदीव दथियाव मारिटानिया स्निथियाव उत्तर करिया दाइनथियाव सऊदी आरब गुथियाव सोमालिया जिथियाव ताजिकिस्तान जिसेयाव तुर्कमेनिस्तान जिनैयाव उजबेकिस्तान जिथामाव येमन बे गासै 13ता हादोराव बे 13ता हादरावहाय बाइबेलखौ लांनो मोना बाइबेलखौ थोंजोङै लांनो मोना सिदा सिदायै लांनानै मानसिफोरनो हैनो हाया जि बाइबेलखौ बै हादरफ्राव लांनाय जादों गासैखौबो सिरि सिरि लांनाय जादों अनजाग्रा प्रियफोर जोंनि बे बुहुमाव दासिमबो बेबायदि अबस्था दङ जेरावहाय जिसु ख्रिस्ट'नि मुंखौ लानो हाया जिसु ख्रिस्ट'नि गोथार बोसोनखौ स्प्रेड खालामनो हाया जिसु ख्रिस्ट'नि गोथार बाइबेलखौ लांनो हाया जेरावहाय बाइबेल लांनायखौ हमनानै मोनोब्ला मोनथियोब्ला गोथाङै सिथारनाय जायो मानसिफोरखौ जेलाव साजा होनाय जायो मानसिफोरखौ अन्यायै जेलाव दोननाय जायो जानाय लोंनाय गैयै बेबायदि खालामनानै मानसिखौ सिथारनाय जायो ख्रिस्ट'नि प्रियफोर नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ मोनथिगौ माखासे बोसोर सिगाङाव जोंनि मबाइलफोराव मोनसे एप्स दङमोन बे एप्सआ जाहैबाय सोमोनांथाव गोबाङै मानसिफ्रा बाहायदोंमोन एन्टारटेनमेन्टफोरखौ बेयावहाय नायदोंमोन बे जाहैबाय टिकटक होननाय आरो बे टिकटक जिथु एप्स दङमोन बे टिकटक एप्सआ चाइनानिफ्रायमोन आरो जेब्ला भारत आरो चाइनानि गेजेराव मोजां सोमोन्दोआ बायबाय बेनि उनावहाय भारतआ टिकटक एप्सखौ भारतनिफ्राय बेन खालामना होबाय भारताव बाहायनो मोननाय नङा होननानै थिग बेबायदिनो अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर जों साननो हागौ गोबांफ्रा जुदि बाइबेल मोनहैयाखैब्ला बाइबेला थोंजोङै मोनहैयाखैब्लाबो एप्सनि गेजेरजोंब्लाबो बैफोर हादरफ्राव मोनहैदों होननानै हयथ' गोबाङा साननो हागौ अनजाग्रा प्रियफोर बै हादरफोरा बाइबेल एप्सखौबो बेन खालामनानै दोनदों बै हादरफोराव बाइबेल जिथु एप्स दङ बे बाइबेल एप्सफोरखौबो लानो थाखाय अनुमति मोनाखै बिसोरो हाया बाइबेल एप्सखौबो लानो थाखाय दा बेबायदि सोलिनानै दङ दा बेयावहाय अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर दिनै जोङो मोजाङै थादों दिनै जोङो दङ जोङो खुलुमनो सिबिनो मोन्दों गाव गावनि गिर्जा न'आव थांनानै इसोरखौ खुलुमनो मोन्दों गथायसे जानानै खुलुमनो मोन्दों नाथाय बैफोर हादरफोराव जि हादोरफोरनि मुंफोरखौ आं खारिबाय बैफोर हादोरफोराव बेबायदि गथायसेयै थांनानै इसोरखौ खुलुमनो सिबिनो मोनहैयाखै आफगानिस्तान उत्तर करिया सोमालिया लिबिया येमन इरिट्रिया नाइजेरिया पाकिस्तान इरान आरो भारत बे गासै 10ता हादोरा बुहुमनाङै ख्रिस्टियानफोरनि थाखाय गिथावना हादोर होननानै सानजादों एबा लिस्टआव गोग्लैयो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों नोंथांनि जिथु पार्सनेल प्रेयार दङ नोंथाङा इसोरजों रायज्लायनाय सम दङ नोंथांहा बै समाव नोंथाङा गोसोखांगोन नोंथाङा आर'जआव लाफागोन आफगानिस्ताननि थाखाय उत्तर करियानि थाखाय सोमालियानि थाखाय लिबियानि थाखाय येमननि थाखाय इरिट्रियानि थाखाय
नाइजेरियानि थाखाय पाकिस्ताननि थाखाय इराननि थाखाय भारतनि थाखाय जेन बे गासै 10टा हादोराव इसोरनि सोमोनांथाव खामानिया जायो जि हादोराव जिसु ख्रिस्टनि मुंखौ खारियोब्लानो सिथार जायो जि हादोराव जिसु ख्रिस्टनि बाथ्रा बुंब्लानो साजा होजायो गोबां हिनजावफोर आइजोफोरा जिनाहारि खालामजादों गोबां फिसाजोफोरा जिनाहारि खालामजादों फानजादों आलादा आलादा रोखोमनि इनाय खामानि मावजादों जिसु ख्रिस्टखौ नाजावनायखाय जिसु ख्रिस्टनि बोसोनखौ खोनासंनायखाय दा बेयावहाय अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर जोंनि बिबान जोङो सानफ्रोमबो आर'जआव जोङो बै हादरफोरनि थाखाय आर'ज खालामनि जेन बै हादराव इसोरा दरजा खेवनानै होयो जेन बै हादरनि आयेन कानुनफोरा सोलायो जेरावहाय जिसु ख्रिस्टनि बोसोनखौ जों होनो हायो खुलायै बेबायदि आर'ज खालामगोन आरो जि हादराव बाइबेलफोरा सहैयाखै इरानाव बाइबेल लांनो मोना आफगानिस्तानाव बाइबेल लांनो मोना कजाखस्तानाव बाइबेल लांनो मोना किरगिस्तानाव बाइबेल लांनो मोना मालदीवआव बाइबेल लांनो मोना मारिटानियायाव बाइबेल लांनो मोना उत्तर करिया सौदी आरब सोमालिया ताजिकिस्तान तुर्कमेनिस्तान उजबेकिस्तान यामान बेफोर हादराव बाइबेल लांनो मोना दा बेवहाय बैफोर हादराव जेन बाइबेल लांनो हायो बिनि थाखायबो नोंथांमोना आर'ज खालामबाय थागोन देवला प्रियफोर नोंथांमोना दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसेब्लाबो बाथ्राखौ मोनथिनो हादों होनना फोथायदों इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन प्रेज द लर्ड हालेलुया जेमसै होननानै आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय थेंक इउ